बिक्रमआ सोर बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ गतिके बिक्रम बुंनायजों बिटिसिनि राजनितिका गिदिंगोन बिक्रम बुंनायजों जोंनि बिटिसिनि बिभिन्न जाति गस्थिनि समस्या जोबगोन नामा बिक्रमा माबायदि राजनिति खालामदों आंथ' बेखौ राजनितिखौ नुफेराखै बेथ' जोंनि बिपिएफनि नेताबो नङा आं जि समसिम बिपिएफआव दङमोन बेयो बिपिएफनि नेताबो नङामोन आं डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौ आङो सेन्ट्रेलावथ' गैखाया डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौमोन आङो बिजेपिआ हारसिं गेलेगोन होननानै आवाज होदों आरो बे खोथाखौ बिपिएफआबो होनदों बे खोथाखौ इउपिपिएलआबो इनडाइरेक्टलि बुंदों जोङो स्ट्रंखा जुदि रावजोंबो एलायन्स जानायनि सम्भाबना गैयाबा जोंथ' राजनितिक दल जों हारसिं गेलेगोन बाहाय जेबो फावसायनांगौ माबा मोनसे दुरबल जानांगौनि खोथा गैया कंग्रेसआबो बुंदों जों हारसिङैनो गेलेजोबगोन नंगौना नङा खिन्थु सिङाव इतिहासखौ बिटिसिनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ बिटिसिआव सोरबा राजनितिक दोलोआ जुदि हारसिं गेलेदों माब्लाबाबो देरहाबोफेराखै दा बिटिसिआव राजनितिकनि लामाया सोलायलांगासिनो दङ आरो आगोलनि राजनितिक परिस्थिति दानि राजनितिक परिस्थितिया कमप्लिटलि आलादा ओंखायनो जि दोलोआव गासिबो जाति गस्थिफोरखौ लानानै खामानि मावनो हायो जि दोलोआ प्रत्येक ओनसोलाव समानै जौगानायनि खामानि मावनो ओंखारो जि दोलोआव प्रत्येक जातिनि समस्याफोरखौ समाधान खालामनो ओंखारो बे जातिखौनो बे दलखौनो समर्थन खालामनो थाखाय दिनै बिटिसिनि 26टा 27टा जि जनगोष्ठी दङ फिसा गिदिर जातिफोर दङ बिसोरो ज' जानानै समर्थन खालामनो ओंखारदों बे हिसाबै बिपिएफनिफ्राय बा गुबुन गुबुन दलनिफ्राय हाजार हाजार सापर्टारफ्रा इउपिपिएलखौ समर्थन होनो ओंखारदों बे हाबाफारिया क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जेरावबो जादों दिनै आं बाहाय फैदों इउपिपिएलआव जगदान जानायनि उनावहाय प्रथमबार मोनसे राजनितिक उद्देश्य लानानै बे जगदान कार्यसुचियाव आं बाहागो लाफैदों आरो बाहाय नुनो मोन्दों नंमारगौयै जोंनि बे भैरबकुन्द समस्तिनि 1200 जननिफ्रायबो बारा आदिबासि राजबंसि नेपालि बर' बिहारि बायदिसिना जातिफोर दङ मुस्लिम बिसोरो दिनै जगदान खालामगोन बिजेपि हान्जाया जिथु हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदों दाथ' जों नुदों जिथु एलायन्सआव दङ फैगौ साइडआव खिन्थु बिथांमोना हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदों मोनफ्रोमबो दोलोआ इलेक्सनाव देरहानानै देशखौ सासन खालामनायनि उद्देश्य लानानैनो राजनिति खालायो दा बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बिजेपिआबो सेस्था खालामदों कंग्रेसआबो सेस्था खालामदों इउपिपिएलआबो सेस्था खालामदों बिपिएफआबो सेस्था खालामदों दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दला गाव गावबागावनि निजा मोनसे पलिसि मेनटेन खालामो दा बिजेपिआ हारसिं गेलेगोन होननानै आवाज होदों आरो बे खोथाखौ बिपिएफआबो होनदों बे खोथाखौ इउपिपिएलआबो इनडाइरेक्टलि बुंदों जोङो स्ट्रंखा जुदि रावजोंबो एलायन्स जानायनि सम्भाबना गैयाबा जोंथ' राजनितिक दल जों हारसिं गेलेगोन बाहाय जेबो फावसायनांगौ माबा मोनसे दुरबल जानांगौनि खोथा गैया कंग्रेसआबो बुंदों जों हारसिङैनो गेलेजोबगोन नंगौना नङा खिन्थु सिङाव इतिहासखौ बिटिसिनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ बिटिसिआव सोरबा राजनितिक दोलोआ जुदि हारसिं गेलेदों माब्लाबाबो देरहाबोफेराखै बिपिएफआ 15 बोसोर सासन खालामदों बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दङ प्रथम 10 बोसोरा कंग्रेसजों एलायन्स खालामदों कंग्रेसआ सासे सानैल' केन्डिडेट होदों बाखियाव गासिबो बिपिएफनो समर्थन खालामजोबदों गतिके एलायन्सआव बिजेपिआ देरहादों बिपिएफआ आरो ओरैहाय इउपिपिएलआ जेननांदों बिनि उनावहाय 5 बोसोराव बिजेपिजों एलायन्स जादों बिपिएफआ सानै साथामल' केन्डिडेट होदों बिजेपिआ बाखियाव गासिबो बिपिएफखौ समर्थन खालामदों ओंखायनो देरहादों थांनाय 2020 सनाव इउपिपिएल आरो बिजेपिआ बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव ज' जादों सिट शेयारिं बा सिट ओरै डिक्लेयार खालामलायाखैब्लाबो सहाय सहযোगिता खालामलायदों थाखायै फैसायै आरो बहुद समस्तियाव बिजेपिआ केन्डिडेट होआखै बा इउपिपिएलआ केन्डिडेट होआखै बिजेपि होनायाव सिङाव बिस्रा एलायन्स दंखोमायोमोन ओंखायनो देरहादों ओंखायनो दा सासन खालामदों ओंखायनो जाय दोलोआ
सासन खालामनायनि उद्देश्यजों हसा हसियै एबार इलेक्सनाव माबानो गेलेनो नागिरदों बिस्रा सेकेन्ड लाइन अफ एक्सन दङ पलिसि दङ गतिके बेखौ समाव मिथिगोन आफादगिरिया बुंनाय बायदिब्ला नोंथांनि बायदिब्ला बेयो नंखायसो जुदि इउ पि पि एलआ सासन खालामनो इलेक्सन गेलेयो इउ पि पि एलआ सोरनिबा सहाय लाथारनांगोन आं दहायनो बुंबाय बेवहाय हारसिङै रावबो देरहाफेराखै ना बिजेपिआ देरहागोन ना कंग्रेसआ देरहागोन ना इउ पि पि एलआ देरहागोन ना बि पि एफआ देरहागोन जुदि हारसिं गेलेयो नोंथाङाबो बाहागो लागोन डेफिनेटलि आं बाहागो लागोन बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों इउ पि पि एलआव दिनै जाय जय जादों मोसौ मासेनिबो दाम गैया आरो दाउला खासि मासेनिबो दाम गैया बेफोर जाहैबाय सस्तिया बिक्रमआ सोर बेखौ नोंथांमोनहाबो मिथिगौ गतिके बिक्रम बुंनायजों बिटिसिनि राजनितिकआ गिदिंगोन बिक्रम बुंनायजों जोंनि बिटिसिनि बिभिन्न जाथि गस्थिनि समस्या जोबगोन नामा बिक्रमा माबायदि राजनिति खालामदों आंथ' बेखौ राजनितिकआव नुफेराखै बेथ' जोंनि बि पि एफनि नेताबो नङामोन आं जि समसिम बि पि एफआव दङमोन बेयो बि पि एफनि नेताबो नङामोन आं डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौ आङो सेन्ट्रेलावथ' गैखाया डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौमोन आङो बेथ' दा बि पि एफनि नेताफोरनिसो खोथा बे खोथाखौ जोंहा रिहन दैमारि आदानाव सोंनांगोन जे रिहन दैमारि आदाया जेबो बुङाखै मोनसे इस्युनि सायाव रबिराम नार्जारिया बुङाखै इमानुएल मुसाहारिया बुङाखै जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारिमोनहा बुङाखै बिसोरनो सेनियर मस्ट लिडार दिनै बि पि एफआव भाइस प्रेसिडेन्ट गोजा दा बेवहाय बिक्रमासो माने स्पक्स पार्सन बायदि बुंनाया बे बि पि एफ पार्टिनि थाखाय बेसेबां प्रजज्य बेसेबां माने गुरुत्वपूर्ण बेखौ नायनांगोन आं बिनि सायाव रायज्लायनो मोनाखै आं बेखौ ओरैनो माबायाव ससियेल मिडियायावसो ओरैनो एसे नुदों आं जेबो बुंनो रोंनाय नङा दिनैनि दिनाव